आं दिनै नोंसिनो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों जाय बिथांमोना PM किसान samman nadhi योजना बेखौ एप्लाइ खालामदोंमोन। बिनि फैसाया मैया जानुवारि 2 आव हाबबाय। नोंथांमोना बेखौ बोरै चेक खालामो नोंथांमोना नायनो हागोन। बेखौ बोसोरसेयाव खनथाम 6000 मोनगोन होननानै जोंनि इन्डियानि प्राइम मिनिस्टारा बे स्किमखौ लन्च खालामदोंमोन। नोंथांमोना एप्लाइ खालामदोंबा बे फैसाया मैया हाबबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय बोरै चेक खालामनांगोन बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थागोन। हाबाखैबा मानि थाखाय हाबाखै बिनि थाखायबो खोन्थागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नाय। जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि एडभान्स बड'लेण्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय बेयाव गोजा साबस्क्राइब बटन नुखागोन। लोगोसे नैबे साइडआव बेल आइकन फैयो, बेलाव थुनानै अलाव होनानै ला, जाहाथे आं बिदिनो माबा मोनसे गोदान स्किमनि आपडेट नङाबा स्कलारशिपनि साख्रिफोरनि आपडेट होयोबा नोंथांमोनहा बयनिख्रुइबो सिगांसिन नुनो हायो। बिनिफ्राय नोंथांमोनहा माबा मोनसे बेनिफिट मोननो हायो। अन्नानै नोंथांमोनखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। नोंथांमोना मा ब्राउजारखौ बाहायो बेखौ अपेन खालामनानै ला। अपेन खालामखांनायनि उनाव बेयाव PM किसान टाइप खालाम। PM किसान टाइप खालामखांनायनि उनाव सार्च बटनाव क्लिक खालामना हो एबा ग बटनाव क्लिक खालामना हो। बेयाव नै ग नुदों, बेयाव क्लिक खालामना हो। क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि पेज फैगोन। बेबायदि पेज फैनायनि उनाव नोंथाङा नैबे फार्स्टआव PM किसान नुनायाव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा बेबायदि पेज फैगोन। बेबायदि पेज फैनायनि उनाव नोंथाङा बोरै नायगोन बिनि सोमोन्दै नोंथांनो खोन्थागोन। नोंथाङा जुदि बे स्किमखौ एप्लाइ खालामाखैबा दासिमबो खालामनो हागोन। नाथाय एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा आधार कार्ड नांथारगोन आरो लेन्ड हल्डिं बेफोरखौ नांगोन। नोंथाङा बोरै एप्लाइ खालामनांगौ बिनि सोमोन्दै आं नेक्स्टआव भिडिअ खालामनानै होगोन। जुदि नांगौबा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम। बोसोरफ्रामबो 6000 हाबगोन। सोर मोनगोन नै बेखौ होनाय दंखायो। बियो सोरबा आसामनि गभार्नमेन्ट, सोरबा BTCनि गभार्नमेन्ट हरनाय नङा। बेयो सेन्ट्रेल सेक्टरनिखा। बियो सेन्ट्रेल सेक्टर, जेन'बा एग्जाम्पल मदि सरकार हरनाय। बियो सोरबा आसामनि सर्बानन्द सनवाल सार हरनाय नङा, एबा जोंनि BTCनि हाग्रामा सार हरनाय नङा। बियो सेन्ट्रेल सेक्टरनि स्किमखा। नोंथाङा हाबोना हाबाखै नोंथाङा नायनो थाखाय नै फार्मार कर्नार होनाय दं, बेयाव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव नै बेयाव जुदि नोंथाङा गोदानै रेजिस्ट्रेसन खालामनोबा बे रेजिस्ट्रेसन बटनाव क्लिक खालाम। हारसिंनो न'आव बानायनो हागोन। नाथाय नोंथाङा लेन्ड हल्डिं एबा आधार कार्डआ नांथारगोन। जुदि नोंथाङा हारसिंनो बानायदोंबा बिनि स्टेटासखौ नायनोबा नैबे स्टेटास अफ सेल्फ रेजिस्ट्रेसनाव क्लिक खालामनानै नायनो हागोन। जुदि नोंथाङा नोंनो न'आव बानायाखैबा अबेबा कास्टमार कमन सार्भिस सेन्टाराव हैदोंबा नोंथाङाबो बेयाव नायनो हागोन। जुदि नोंथाङा बबेबा DC अफिसफ्राव, जेन'बा फर एग्जाम्पल नोंथांनि DC अफिसफ्रावबो बेफोरखौ बानायलाबायदोंमोन, बेयाव हैदोंबा नोंथाङा नैबे बेनिफिसियारि स्टेटासआव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि पेज फैगोन। जुदि नोंथाङा बे स्किमखौ एप्लाइ खालामनायाव आधार कार्ड होदोंमोनबा आधार कार्डजोंबो नायनो हागोन। जुदि नोंथाङा मबाइल नाम्बार होदोंमोनबा मबाइल नाम्बारजोंबो नायनो हागोन। जुदि नोंथाङा बेंक एकाउन्टखौथ' होथारखादों, बेंक एकाउन्ट होआखैबालाय अबायथो हाबनो। नोंथाङा बेंक एकाउन्ट होदोंबा नैबे बेंक एकाउन्टआव क्लिक खालाम। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेयाव नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौ टाइप खालामदो। मा एकाउन्ट नाम्बारा नोंनिया टाइप खालामखांनायनि उनाव नोंथाङा नैबेहाय गेट डाटा नुगोन। गेट डाटायाव क्लिक खालामना हो। गेट डाटायाव क्लिक खालामखांनायनि उनाव बेबायदि पेज फैगोन। नै नोंथांनिया हाबदोंना हाबाखै बेयाव नुगोन। नै फार्स्ट इनस्टलमेन्टआ नै हाबखांबाय, सेकेन्डआबो हाबबाय, थार्डआबो हाबबाय, खनथाम मोनखांखाबाय। गोबां मानसियानो सानदों बोसोरसेल' मोनगोन, जेन'बा खनथामल' मोनगोन, बिनि उनाव मोननाय नङा। बिदि साननाया गोरोन्थि। नोंथांमोना खनब्रै, खनबा, 6 बार, 7 बार, 8 बार, 10 बार, 11 बार मोनलांबाय थागोन जेब्लासिम मदि सरकार थागोन। बेबायदि होननांगोन। बे स्किमखौ जेब्लासिम स्टप खालामा सरकारा, जेब्लासिम मदि सरकार थागोन बिदिनो मोनलांबाय थागोन। बेयाव नै बोसोरसेयाव जायखिया खनथाम मोनगोन। नोंथाङा नै दा 4 इनस्टलमेन्टआ मैया हाबबाय। नोंथांमोना दहायसो बेंक एकाउन्टआव हाबनायनि डिटेल्सखौ नुखाबाय। नोंथांमोना बेयाव नै जुदि नोंथांमोना FTO फान्ड ट्रेन्सफार अर्डार इज जेनेरेटेड एन्ड पेमेन्ट कनफार्मेशन इज पेन्डिं नुदोंबा नोंथांमोना मैया हाबबाय। बेयावल' बे सार्भारावल' आपडेट खालामथ'वाखै। बेखौ साननैसोनि उनाव आपडेट खालामगोन। जुदि नोंथांनि स्टेटासा बेबायदि देखायदोंबा नोंथांनि एकाउन्टआव मैया जानुवारियाव फैसा हाबफैबाय। बेयाव खनब्रै मोनबाय। नै खनथामाथ' बै बोसोरावनो मोनखाबाय। दा नैबे गोदान बोसोरनिफ्राय गोदान हाबबावबाय। जुदि नोंथांमोना दासिमबो एप्लाइ खालामाखैबा बे फार्मार कर्नाराव थांनानै सेल्फ रेजिस्ट्रेसनाव होनानै एप्लाइ खालामनो हागोन। जुदि नोंथाङा नोंथांनि गामिनिखौनो नायनोबा सोरना हाबदों सोरना हाबाखै बिनि सोमोन्दैबो नायनो हागोन। जुदि नोंथांनि
एप्लाइ खालामनायाव एबा माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांनाव हाबनाय नङा। बेयाव बेंकआ रिजेक्ट खालामदोंबा बेयाव फार्मार रेकर्ड हेज बिन एक्सेप्टेड, बेयाव एक्सेप्टेड रिजेक्टेडबो जानांगौ। बे एक्टिभ जाबाय नालाय एक्सेप्ट मानि थाखाय रिजेक्ट जादों बेयाव नोंथाङा नैबाहाय रिजनखौ नुखागोन मानि थाखाय रिजेक्ट जादों। बिनि सोमोन्दै आं मोनसे भिडिअ खालामखांखाबाय, नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव बिनि लिंकखौ दं, नायनो हागोन। जुदि नोंथाङा गामिनिखौनो नायनो सानदोंबा बोरै नायनांगोन बिनि सोमोन्दै आं नोंथांनि एसे खोन्थानि, भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। जुदि नोंथाङा नोंथांनि गामिफोरनिखौनो नायनो सानदोंबा एबा एरियानिखौनो नायनो सानदोंबा बोरै नायनांगोन बिनि सोमोन्दै नोंथांमोना आं दिनै खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था। बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना नैबे साइडआव नुनाय फार्मार कर्नाराव क्लिक खालाम। क्लिक खालामखांनायनि उनाव बेनिफिसियारि लिस्ट, नैबे बेनिफिसियारि लिस्ट दङ बेयाव क्लिक खालाम। क्लिक खालामखांनायनि उनाव बेबायदि पेज फैगोन। नोंथाङा बबे स्टेटआव थायो बेखौ सेलेक्ट खालाम, आसाम। बेनि उनाव नोंथाङा मा डिस्ट्रिक्टनि, जोंनि BTC-निखौ नायनोसै। नोंथाङा जेनेबा बाक्सा डिस्ट्रिक्टनिबा बेयाव बाक्साखौ क्लिक खालाम, बङाइगावनिबा बङाइगाव, सिलचर दं नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टनि बेखौ नायदो। फर एग्जाम्पल जोंनि बाक्सा, जोंनि चिरां, जोंनि उदालगुरि, जोंनि क'क्राझारखौनो जायखिजाया मोनसे डिस्ट्रिक्टनिखौ नायनोसै। बेनि उनाव साब डिस्ट्रिक्ट दं, नै साब डिस्ट्रिक्टआ मा दं, सिडली, क'क्राझार, बिजनी, बेंटल, जेन'बा एग्जाम्पल बेंटलखौनो होनोसै। बिनि उनाव ब्लक, नोंथाङा बेंटलनि आन्दाराव मा मा ब्लक दं, सिडली, मानिकपुर, बर' बाजार, सिडलीखौनो होनोसै। बेनि उनाव नोंथांनि भिलेजखौ सेलेक्ट खालाम, मा भिलेजनि, बेंटल आन्दारनियाव मा मा भिलेज दं बेखौ फैगोन। उदालगुरि, थुक्राझार, सबायझार नां 2, सालबारि 1, रानिखाता, फर एग्जाम्पल मा मोनसेखौ होनो, जायखिजाया जेखौ रेन्डम होलाबायनोसै। बेयाव नोंथाङा मोनसे क्लिक खालामदो। क्लिक खालामनायनि उनाव गेट डाटायाव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव नै सोर मोनदों नोंथांमोना बेयाव नुगोन। बेयाव नोंथाङा जेन्डारखौबो नायनो हागोन, हौवा ना हिन्जाव। बिसोरो नोंथांनि गामिनि मा गामिनि बेखौ जेनेबा नोंथाङा नोंथांनि गामिखौ दहाय सेलेक्ट खालामनाय बायदिनो होबानो नुनो हागोन। जुदि नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब, लाइक खालाम। आंनि चेनेलाव गोदान बावनानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामलां। बिदिनो गोदान जायखिजाया स्किमफोरनि आपडेट मोननो थाखाय। जुदि नोंथाङा नों न'आवनो बानायनोबा फार्मार कर्नाराव क्लिक खालामनानै सेल्फ रेजिस्ट्रेसनाव हो। बेयाव नोंथाङा आधार कार्ड होथारनांगोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों। जुदि मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालाम। चेनेलाव गोदानबा अननानै आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामलां। बिदिनो आं साख्रिफोरनि आपडेट, जायखिजाया स्कलारशिपफोरनि आपडेट होयो। नोंथांमोना जाहाथे आंनि भिडिअनिफ्राय माबा मोनसे बेनिफिट मोनो, बेनिखायनो साबस्क्राइब खालामलां। साबस्क्राइब खालामनो थाखाय फ्रि, फैसा नांलायलाया। ओंखायनो नोंथांमोना जेन'बा जेरै दा मोन्थिनो हादों बेबायदिनो मोन्थिनो हागोन। ओंखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलानोसै। थेंक इउ फर वाचिं।